थांनाय बावैसो सिगां गुवाहाटी नलपारानि बर'फोरा आयेन बेरेखायै न' सेफाय जानाय दुखुथिया नखरफोरखौ मिरु इउपिपिएल लाइमोन हान्जानि मानगोनां आफादगिरि समनाथ नार्जारी आरो बिथांनि हान्जाया नायगिदिंहैदों लोगोसे अनसुंथाइबो होबोदों। मख'नो गोनांदि सुलाद लाहैनायजों लोगोसे बिथाङा हाग्रा बिफानखौ समान नोजोरजों नायाखै, बर'फोरखौल' बेबायदि खालामनाया अयनाय जादों होननानैबो बुंथियो। लोगोसे हानायमानि जेरैखि जाया उननि समाव मदद खालामगोन होननानैबो बुंथियो। 31 तारिख जानुवारियाव आसाम सरकारनि जे फरेस्ट डिपार्टमेंट, बे फरेस्ट डिपार्टमेंटनिफ्राय जोंनि बे गुवाहाटीयाव थानाय नलपारा गामिनि जे जोंनि बर' सुबुंफोरखौ बा न'खरफोरखौ जे इभिक्सन खालामनाय जादोंमोन, बे इभिक्सन खालामनायखौ दिनै जोङो लाइमोन इउपिपिएलनि जानानै बेवहाय जोङो सेन्ट्रेलनि आरो जिल्लानि जोङो जथायै बेवहाय मोनसे डेलिगेसन टीम जोङो बेवहाय नुजाफैदों आरो बे नलपारा गामिनि रायजो राजा बिथांमोनजों जोङो बिथांमोननि जे दुखु खस्थ' बेखौ सुलाद लानो थाखाय जोङो दिनै बेवहाय नुजाफैदों आरो बेयाव फैनानै जोङो नुफैबाय जे गमामायैनो बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों बेवहाय जिउ खुंगासिनो दङ। बेवहाय गासै 52-52टा न'खरखौहाय बेवहाय इभिक्सन खालामनाय जादों आरो गासै टटेल 232 जन पपुलेशन हिसाबै बेवहाय दङ। दा बेवहाय बिथांमोना गोबां बेबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों बेवहाय जिउ खुंगासिनो दङ। जोङो फैनानै खबर लानायाव जोङो मोनथिनो मोनदों जे दिनै बिथांमोना थानो थाखाय बेवहाय बेबस्था गैया, जायनि थाखाय बिथांमोना दिनै गोबां बेबायदि खस्थ'नि गेजेरजों सोलिनानै दङ। दा बिथांमोना जानाय लोंनायनि बेबस्थाखौ हयथ' गोबां संगठनफ्रा रिलिफ हिसाबै बिथांमोननो होफैदोंबाबो बेवहाय स्पेशेलि थानायनि थाखाय बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोननो इमारजेन्सि हिसाबै दा न' लुनो थाखाय औवा आरो थिन बेखौ नांगौ। दा जोङो जोंनि लाइमोन हान्जानि जानानै जोङो जेखिनि हायो जोङो बेवहाय एसे जोङो अनसुंथाइ जोङो होलांबाय बिथांमोननो आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोनखौ बोरै मदद खालामनो हागोन बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो खोथा होदों जे जोङो जेरैखियाब्लाबो बिथांमोनखौ जोङो मदद खालामगोन। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जे इभिक्सन खालामदों बिथांमोना जोङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनोबा बेवहाय बिथांमोना समान नोजोरै नायाखै। बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनिबो सुबुंफ्राबो रायजो जायो, किन्तु बिथांमोना खालि बर'फोरखौल' इभिक्सन खालामनानै गुबुन हारिफोरनिखौ बिथांमोना इभिक्सन खालामाखै। दा बेवहाय जोङो खावलायनो हास्थायदों जाहाथे बयनिबो थाखाय जोंनि सरकारा समान नोजोरजों नायो बा जोङो जोंनि बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो खावलायनो हास्थायदों जाहाथे बेयाव जे जोंनि थागिबिफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे पार्मानेन्ट सल्युसन बा थानायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो, बेखौ जोङो लाइमोन हान्जानि जानानै जोङो खावलायो। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन।
गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811